खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि फैसा बारायनाय बाबु आसनि स्किमनि फैसा बारायनाय निजुत मयना आसनि स्किमनि फैसा बारायनाय जीवन प्रेरणा स्किमनि फैसा बारायनायनि बागै खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा एसे उनावनो बेफोर स्किमनि फैसा नोंथांमोननिया बारायसिगोन आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम दायो बेखौ माने रादाय होबाय आरो नैबे बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोननिखौ बारायना होगोन होननानै जेनेबा बिथांमोना नैबे इलेक्शनाव देरहानानै जुदि सरकारखौ खालामफिननो हायोबा बिथांमोना नैबे बाबु आसनि स्किमनि जोहै जायफोर नोंथांमोना दायो फैसा मोननो हागासिनो दङ आरो जायफोर इयुनाव मोननो थांगासिनो दङ दा बे फैसाखौ बिथांमोना बारायनानै होगोन जाहैबाय दा बेल' नङा नैबे निजुत मयना आसनि स्किमनि जेरै जोंहा हिन्जावसा गथ'फ्रा जायफोर फरायगासिनो दङ दा बिथांमोना फैसा मोननो हायो नालाय दा बेखौबो बारायना होगोन होननानै जोंहा नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा दायो नोंथांमोननिसिम रादायखौ होबाय आरो बेजों लोगोसेनो जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौबो बारायना होसिगोन जाहैबाय दा बेनिखायनो जेनेबा हमनानै लाबाय निजुत मयना आसनि स्किमनि जायफोर नोंथांमोना 1250 थाखा फैसा मोननो हागासिनो दङ दा नोंथांमोना बेबादिनो 1500 बेबादि मोननायनि दायो गोबां चान्सआ दङ जायफोर बिथांमोना मासाव 2500 फैसा मोननाय दा नोंथांमोना 3000 मासाव बेबादि फैसा मोनगोनखौ आसाखौ खालामनो हागोन जायखिजाया बारायगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौथ' होखाबाय थिग बेबादिनो बाबु आसनि स्किमनि जायफोर नोंथांमोना 1000सो दायो फैसा मोनगासिनो दङबा नोंथांमोना 1500 2000 बेबादि मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जायखिजाया माने नोंथांमोननि नैबे फैसाखौ बारायनानै होसिगोन दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबो बारायनानै होगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होखाबाय नाथायबा बिथाङा नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरथ'वाखै जेनेबा थारैनो 1250 टाकानिफ्राय मास मोनसेयाव दायो नोंथांमोना 1250 टाका फैसा मोनो नालाय दा बे 1250 टाका फैसानिफ्राय बिथाङा बेसेबांसो बारायगोन दा बेखौथ' बुंथ'वाखै नाथायबा बारायगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होखाबाय आरो आंथ' सानदों आरो जेनेबा नैबे बिजेपि दोला दासिमबो नैबे इलेक्शननि थाखाय गावसिनि माने इलेक्शननि मेनिफेस्ट'खौ बिथांमोना होथ'वाखै दा बेनिखायनो बे इलेक्शननि मेनिफेस्ट'आवनो बिथांमोना नैबे अरुणोदयनि फैसा बारायनायनि बागै नोंथांमोननिसिम रादायखौ लिरना होनो हागौ खोमा जेनेबा 1250 टाका मास मोनसेयाव सोनायनिफ्राय बेसेबां बिथांमोना गावसोर जुदि सरकाराव फैयोबा बेसेबां सोना होगोन दा बेखौ बिथांमोना लिरनानै होनो हागौ आरो इलेक्शननि मेनिफेस्ट'आव दा बेनिखायनो बिथाङा जेनेबा बेसेबां दायो नोंथांमोननिसिम इलेक्शनाव देरहाखांनायनि उनाव सोना हरगोन दा बेखौ बिथाङा बुंथ'वाखैबो जानो हागौ इलेक्शननि मेनिफेस्ट'खौ होयैनि थाखाय इलेक्शननि मेनिफेस्ट'खौ बिथांमोना जेब्ला होखांगोन अब्ला नोंथांमोननिसिम मोजाङै नोंथांमोना आंबो माने नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हागोन जेनेबा बिथांमोना बेसेबां बारायनो नागिरमादों बेखौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो 1250 टाका फैसा मोनो नालाय मास मोनसेयाव दा बियो 1500थ' जानायनि गोबां चान्सआ दङ आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखायो आरो सिगाङावनो जेनेबा इलेक्शननि सिगाङावनो नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारनि माखासे मिनिस्टारफोर बिथांमोना माने नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन जे मास मोनसेयाव जोङो 1400 खालामसिगोन होननानै नोंथांमोननिसिम बुंहरदोंमोन आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोबाय थादोंमोन नाथायबा बे बाथ्राया दायो सिरि जाबाय दायो बिथांमोना नोंथांमोननिसिम 1400खौथ' सोना होआसै नोंथांमोना 1250 टाकाल'सो फैसाखौ मोनबाय थानो हाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम माने बिथांमोना इलेक्शननि सिगाङावनो रादायखौ होदोंमोन 1400 जोङो मास मोनसेयाव सोना होसिगोन होननानै नाथायबा सोना होआसै दा बेनिखायनो इलेक्शननि उनाव नोंथांमोना बेबायदिनो 1400 1500 मास मोनसेयाव अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोनगोना जोबोद आसाया बाराथार माने नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन 1250 टाकानि जायगायाव नोंथांमोना जायखिजाया बाराखौनो मोनगोनखौ आसाखौ दायो लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम मैया दाख्लै खोन्थाहरबायबो मैयामोन अरुणोदय स्किमनि थाखाय आरोबाव जोंनि आसामाव फुरा आसामाव 15 लाखनि थाखाय जोंहा एप्लाइ जाबावगोन 15 लाख महिलाफोरनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ होबावगोन दा बेनिखायनो गोबां आइजोफ्रानो एबा गोबां महिलाफ्रानो आरो आइजोफ्राल' मोना दै जायफोर डिसेबिलिटि गोनां हौवासाफ्राबो मोनो दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना इलेक्शननि उनाव 15 लाख मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय रेशन कार्ड आरो जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागै खोन्थाहरनोसै दा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा दायो नोंथांमोननिसिम रादायखौ होगासिनो दङ एबा नोंथांमोननिसिम दायो बुंहरगासिनो दङ जे नैबे रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौ जोङो इलेक्शननि उनावनो खालामफिनगोन होननानै मानो होनोबा जोंनि नैबे बिटिसिआवबो गोबाङानो रेशन कार्डखौ एप्लाइ खालामना लानो मोनाखै आरो आसामावबोथ'
BTC नि बाहेरावबो गोबां मानसिफ्रानो रेशन कार्ड बानायनांगौ दायो दंबावो दा बिनिखायनो बिथाङा बुंदों आरो इलेक्शननि उनाव जेनेबा गावसोर सरकाराव फैफिनोबा रेशन कार्डनि एप्लाइखौ जोङो खालामहोफिनगोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड बानायनांगौ थानानै दङ एबा रेशन कार्ड नोंथांमोना मोनथावना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथांमोना फुलफिल खालामोबा नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय आंनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जेब्ला रेशन कार्डनि एप्लाइया जायो इलेक्शननि उनाव जागोनखौ जों मिथिना मोननो हाबाय दायो दा बिनिफ्राय जब कार्डनि एप्लाइबो थिग बेबायदिनो नोंथांमोना गोबानो सरकार न'नि थाखायथ' एप्लाइ खालामदों नालाय दा बिनिफ्राय बे सरकार न'आवथ' नोंथांमोना जब कार्ड गैयाबा नोंथांमोना सिगाङावथ' एप्लाइ खालामनो हायोमोन नाथाय एप्लाइ खालामनो हायामोन सिगाङाव नाथायबा सरकार नोंथांमोननिसिम खाबु होदों आरो जेनेबा जब कार्ड गैयाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो होननानै बेबायदि खाबु होबाय नोंथांमोना गासिबो गोबाङानो माने एप्लाइ खालामबाय दा बिनिखायनो सरकारा माने जब कार्डनि एप्लाइखौबो नोंथांमोननिसिम एसे उनावनो खालामनो थांगासिनो दङ इलेक्शननि उनावनो जायफोर नोंथांमोना जब कार्ड बानायना लायाखै नोंथांमोनाबो चेनेलाव आपडेट थाबाय था आंनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन जब कार्डनि एप्लाइया जागायजेनोबा दा बिनिफ्राय बेसेबां मानसिफ्रा सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङनो 15 लाखनि बांसिन मानसिफ्रानो जोंनि नैबे आसामाव आरोबाव सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङ चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम दायो रादायखौ होबाय सरकाराव फैनायनि उनावनो नोंथांमोननिसिम माने न'खौ होनायनि खामानिखौ बिथांमोना मावगोन जाहैबाय 15 लाखनिबो बांसिन मानसिफोरनो होगोन दा बिनिखायनो गोबां मानसिफ्रानो सरकार न'खौ मोननो थांगासिनो दङ इलेक्शननि उनावथ' बिथांमोना बुंदों नालाय देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोनाबो जानो हागौ फैगोन बोसोरफ्राव 2027-28 बेबायदि बोसोरफ्राव नोंथांमोना मोनहैनो हागोन ओरैनो इसां थाबबोथ' खामानिया जाखाया नोंथांमोना मिथिखागौआनो गोबां भेरिफिकेसन जिअ टेगिं आरोबाव जोंहा गोबां जाबावनांगौ दङ दा बिनिखायनो एसे समाथ' लाखागोन देग्लाय बोसोराव नोंथांमोना सरकारि न'खौ मोनाबाबो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामखांनाय आरो जोंहा गोदान एप्लाइ जाबावगोनसो जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना दाख्लै सिगाङाव एप्लाइ खालामनाय नोंथांमोना बे बोसोराव मोनाबाबो 2026 मायथाइयाव नोंथांमोना मोनाबाबो 2027 मायथाइयाव नोंथांमोना गावबागावनि नैबे सरकार न'खौ मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेटफोरखौ हरनाय जाबाय नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बाबु आसनि स्किम निजुत मयना स्किम जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ चिफ मिनिस्टार बिथाङा एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्शननि उनाव बारायनानै होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होबाय दा बिनिखायनो फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंहरनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटफोरनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों